दाख्लैबो खुरखाबाय दिनैबो खुरखाबावबाय माइ गायखानायखौनो खुरजोबलांबाय मा जाबावनो 12 बिगा हाया 2.5 बिगासो खुरजोबबाय हा गोदानफोर नागिरब्लाबोथ' मोननो थांला माथो जायगाफ्रानो गैलिया बेराफारसे सरकाराबो हा गोदानखौ नायजानो बायो सिफायजानो बायो हादानफोरखौ आरो लोगोसे जायगायाबो गैलिया माइ गायखानाय खुरखालांजोबबाय आरो खुरबावगोन जेबो जायाखै दैलाङा दिनैसो गाबोनसो सावन जोबगोन भाद्र मासाव खुरबावगोन अखायाथ' सावन मासाव हायिनि भाद्र मासावथ' दुमदाम बाना जागोन ओमफ्राय खुरबावगोन जेबोआनो जायाखै खुरनाया दुखुनांथाव मा खालामबावनो सरकाराबोथ' साफ्रामनोबो होजोबनोबो हाया होननाय बायदि जाहैबाय बिनानैबोथ' लाब गैला बादि मोनलायलांबाय गोदान सरकारा आबादारिखौ नायसनग्रोगोन होननाय हिसाबै आबादारिनि गासै गायनाय फुनाय मावनाय दांनायनि हा हुनि सुजुग सुबिदाखौ दंखायोखौनो थिग थाक खालामनानै होयोमोनब्ला गोदान हा मोना हिसाबै जों बेफ्रावनो गोजोरै रायजो जालांनो हागौमोन जुग जुग दाथ' उफाय गैला साननायफ्रानो थेर बेथेर जाजोब्बाय जोंनि दिनावनो बिदि जाबायब्ला आरोबाव फिसा फिसौफ्रा माखौ बबेहाय आबाद खालामनानै जाबावगोन दुखुनांथाव बेनो नामा इसोरनि गेलेहोनायालाय माथो होनबावनो आंनि खुरनाय बादि बधय सोरनिबा रायजो राजा बिथांमोनाबो खुरदों बिथांमोनाबो आं बादिनो दुखु नांबाय नोंदां गोसोआव आं बेखौ सानदों आरो माथो खालामबावनो